हमने के मिस्त्री गिला एखन बनाए रहे हमदेर घरे माता आदिबासी बिसि भाई जाने थोड़ा थोड़ा है जाने हेलो एवरीवन वेलकम बैक टू द चैनल दिस इज टीम वीडियो क्रिएटर लोगोफोर आं दिनै माने वालाव दै होगासिनो आरोना नै प्लास्टार होनो नागिरदों नालाय बाहेरथिं एसे होखांबाय वाल मोनसेल' हादों कमप्लिट जाजोबाखै दा नोंथांमोना सिगाङाव नुदोंमोन ना नैबे न'खौ बानायनाय माने कमप्लिट खालामजोबाखैमोन आरो आङो देग्लायसो कमप्लिट खालामसै ओमफ्राय थिंखौबो दाम खमिखसो होनानै दोनथ'दोंमोन थिंखौबो चेन्ज खालामजोबनांगौ बेनिफ्राय बाथामखौबो भेलु दंफांसो होदोंमन नालाय दा जिख्रि लागायजोबसिगोन आरो आङो दामि दंफां लागायजोबनोसै दंफांखौ एसे मोजां होखानोसै आरोना ओमफ्राय थिंखौबो आरो दाम खमिखसो होनायमोन नालाय कालारिंखौ होनोसै एबार ओमफ्राय प्लास्टार खालामनानै पुटिन दाननानै दोनजोबनोसै आरो ओमफ्राय नैबेहाय टाइल्स बहायगोन बेखौ माने राब धालायल'सो खालामना दोनदों नालाय आङो गला होआखै टाइल्स होबासो बरिया समायसिगोन माने बिदिनो आलासि दुमसि फैबा थानो जायगा न' गैया नालाय जों थानो थाखायल' जायगा दङ दा एक्सट्रा न' नांगौ जायो ओंखायनो बेहाय आङो न'आव मानोथो लुबाय थाबावनो बेवहाय न' लुखानाय दं नालाय दाबसे जायगायावसो आरोना बेहायसो लुफैदों आङो दाबसे बारियाव ओमफ्राय दा बेहायनो लुखानाय दं हिसाबै माने प्लास्टार होफैबाय आरो दायो प्लास्टार होगासिनो दं मिस्ट्रि लादों दा देखायगोन आं नोंथांमोननो ओमफ्राय देनांनिया देनां जागोन आरो दायो नै बेखौनो कमप्लिट खालामनो हायो ना हाया नायनोसै नोंथांमोननि सापर्ट आरो अननायजों नै दा लुगासिनो दं दै नांबायलै मबाइलाव रुम मोननैल'सो बानायग्रोगोन माने रुम मोननैल'सो बानायनानै दोनखादोंमोन नालाय ओमफ्राय नैथिं बारायबावगोन आरो उनाव नैबिथिं सालिखांबाय सालिगासिनो दं दामफारजोंसो बिहरखादों नालाय आङो माबाखौ बालाखौ ट्रेक्टर गंसेयावनो 3200 गाहाम होनदोंमोन ट्रेक्टर गंसेयाव 3200 थाखाबा बहुद थाङो आरोना दा बेवहाय 4.5 माबानि ट्रेक्टरनि फैबाय ट्रेक्टर गंब्रै आधानि फैबाय आरो दामफार गंसेयाव 6था साखा दामफारजों बिहरदों नालाय दामफारजों लाबोयोबा एसे लाब जायो आरो आं गोजाननिफ्रायसो लाबोदों माबानिफ्राय धोनस्रिनिसो आरोना बालाया बिनिया एकदम जोंख्लाबलायो आरो खाथिनिबाथ' नोङो 1600-1700 लायो ट्रेक्टर गंसेयाव ओमफ्राय गोजाननिखौ 3200 गाहाम बुङो आरो 3000 3200 बेबायदि बुङो ट्रेक्टर गंसेयाव ओंखायनो आं दामफारजों बिहरदों दामफारजों एसे लाब जायो नै दा मस्ला लगायगासिनो ओमफ्राय नैथिं बिराद गोजौ आरोना बिराद गोजौ हा खोनांगोन आङो दलहासोमोन नालाय बे जायगाया बिथिंथ' बिराद हा खोनांबाय हा खोबावनांगौ दङ नैथिं प्लास्टार होगासिनो र' खोरखियाबो नै सब माने प्लास्टार होजोबनांसिगोन बैसां खानायावनो सानसे लाबाय बिसोरो सिमेन्टखौ आं ब्लेक टाइगारखौसो बाहायदों सिमेन्टआ नै ब्लेक टाइगार दालमिया नागिरदोंमोन दालमिया गैयामोन ओंखायनो ब्लेक टाइगारखौ बाहायबाय नै बेसेबांल' हादों बिसोर दिनै माने मैयानिफ्रायसो होनाय जाखादों नालाय थिंखौ सोलायगोन ओमफ्राय बाथामखौ सोलायगोन होमबासो मोजां नुगोन न'खौ लगा सानी भाई बहुत ओल्ड लगे रे मानुटा बहुत ओल्ड लगे मानुटा कहाँ एदिके नहीं मारबो हलेक एदिके हाँ दे लगा ले हाथेरी मारे रहे बेसी नहीं फेंकाबो बाल बेसी नहीं प्लेने नहीं हो के आए रहे ऊपर दिखे सुखना हो जल केला पूरा हाँ सुखना हो जल इतना भिजा माल बना सुखना हो जल पानी नहीं खेना वल्टा में होले भी अलग प्लेन करे लगे प्लेन करके आबो ओइटा पुटिन तो मारबे कोनो दिन मारबे किमान बছর লাগবো পুটিন মারবে কারণে হলে भी ना কোন মিস্ত্রি বনাই রে রে ভালকে প্লেন নাই বনাই দে এরকম কব না তন্দক পুটিন মারলে সে মানে এই যে প্লেন ফিট নাই মারবে প্লেন ফিট ওই ওয়াটু এলে গেলাম গুলো প্লেন ফিট নাই মারলে পুটিন মারলে मार हमने के मिस्त्री गिला एखन बनाए रहे हमदेर घरे
मैं आदिवासी बेसी नहीं जाने थोड़ा थोड़ा है जाने एक ने सिखाई रहे नाकि ये हमदर चोरदार लगे है बागान के सानी चोरदार माइकी चोर चोरदार बोले मुझे चोर बोला बोले चोरदार लगे बेटा माइकी चोर बागान के मासबाद बागान के এখন हमदर घरे या प्लास्टर करे रहे दे ভালকে বনাবে সবটা প্ল্যান হইক লাগে এখন মই ভাত খাইকে আবই ভোক লাগতে ओंखाम जाना फैसै आं दायो न'आव ओंखाम जायाखै फुंनिफ्रायनो लोगोफोर थांसै र' बाइक स्टार्ट होबाय खौलौलौ ओंखारो न'खौनो ओंखाम जानोसै दायो नै लोगोफोर बेलाथिजों सयाबिन ओमफ्राय आलु जहल दिनै मिरामिससो नालाय जासाबनोसै दिनै मिरामिसब्लाबो ओमफ्राय जाखांनानै आरो मिस्ट्रिफोरखौ नायहैनांगौलाय माने हाजिरासो होदों नालाय आङो मिस्ट्रिफोरखौ थिखा होआखै आरोना ओमफ्राय कमप्लिट जाबा नोंथांमोननो खिथागोन माबायदि जायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय एसे जाहांबाय आरोना दायो नै बिसेनिखौ होखांबाय नैबे साइडनि दङ मथा मथि 1 2 3 4 5 6 7 8 9 10टा साइड जानो हागौ जलफान लाबोदों आं बिसोरनो जलफान साहा लोंहोनोसै दायो टी ब्रेक हो गया अभी चाय पीना पड़ेंगे है कि नहीं चाय पिएंगे चलो चाय पीते हैं अभी ये है अभी दारू के साथ खाएंगे ये टपियोका कप्पा दिस इज टपियोका खा रहा है अभी कैसा लग रहा है टेस्टी टेस्टी है ना आं मोनसे जानायनि र' কেনেকুৱা আছে মই এটা খাই চাওঁ এখন মই বি খাইকে টেষ্ট কৰিব লাগে কেনেকুৱা আহে टेस्टी है तो बहुत अच्छा है तो खाने के लिए अच्छा है तो टपियोका ये है सनी भाई जोरदार लगे बेटा बागान के दायो खामानि मावगासिनो नालाय जोबथ'वाखै मथा मथि केदिन লাগিব एक माह লাগে নাকি বিহুর আগে আগে কমপ্লিট করাই দেখ লাগে ফাউন্ডেশন গুটে বিহু খাইক লাগে রে कहाँ বিহুর আগে 15 তারিখে তো বিহু 14-15 তারিখত বিহু পলাগাবা খাওন এইটো কেদিন লাগিব ए बिसु खोल ना फाउंडेशन तो 10-12 दिन লাগিব আৰু ইয়াতে एतो करने গুটে প্লাস্টার হ'ব না হ'ব পাৰে গ্যারান্টি নাই ওটা আই থাকিব তো लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेनोसै आरोना नेक्स्ट भिडिअ थाबैनो मोनफिनगोन आं दा सा लोंगासिनो बाय बाय